उदालगुरि जिल्लानि माजबाद पुलिस थानानि 1 नं डिमापुर देवसानि गामियाव थांनाय सानजौफुआव दैमायाव बुखारलांजानाय सासे आइजोनि गोथै सह बोखांनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला मैया माजबाद पुलिस थानानि सिङाव थानाय 1 नं डिमापुर गामिनि थागिबि मन्दिराम ब्रह्मनि बिसि रानि ब्रह्मआ हाथाइ खालामनो फैदोंमोन। जेब्ला आइजोआ हाथाइ खालामखांनानै सानजौफुआव गामिनि सानै हौवाफोरजों न' फारसे गिदिंबोफिनो बियो हाथाइ आरो न'नि गेजेराव फाग्ला दैमा बारनो नाजादोंमोन। बे समावनो थांफानाय सानै सुबुङा दैमाखौ बारदोंमोन आरो लोगो लोगो रानि ब्रह्मआबो दैखौ बारनो नाजानाय समावनो दै दाहारजों बुखारलांजायो। हाथाइ जानानै लोगोसे फैफानाय सानै सुबुङा दैमानि सेर सेर आइजोखौ बोखांनो खारलांदोंमोन आरो आइजोखौ रैखा खालामनो नाजादोंमोन, नाथाय नाजासेयावबो बिसोरो आइजोखौ रैखा खालामनो हायाखिसै। बिसोर सानै सुबुङा न'आव फैफिनो आरो मोनायाव गावसोरनि नखर आरो गामिनि सुबुंफोरजों फिन नागिरनो थांफिनो, नाथाय जेब्ला बिसोरो आइजोखौ नागिरना मोनाखैमोन अब्ला गामिनि सुबुंफोरा न'आव थांफिनजोबदोंमोन। दिनै फुंनि समाव नखरनि सोद्रोमाफोर आरो गामिनि सुबुंफोरा दैमा सेर सेर नागिरबाय थानाय समाव दैमानि थालायाव रानि ब्रह्मनि गोथै सहखौ नुयो आरो थाबैनो पुलिस थानायाव खौरां हरो। उनाव माजबाद पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव सौहैयो आरो गोथै सहखौ बोखांना माजबाद पुलिस थानायाव लाबोयो आरो पस्टमर्टेमनि थाखाय उदालगुरि सिभिल हस्पिटालसिम दैथायहरो। उनाव सानजौफुआव रानि ब्रह्मनि गोथै सहखौ नखरनि सोद्रोमाफोरनो गथायनानै होयो। बेबायदिनो आइजोनि हरखाबै थैनायाव 1 नं डिमापुराव दुखुनि साया साग्लोबदों। माजबादनिफ्राय जतिनाथनि रिपर्ट, NBT लाइभ।